Pura taso daननांगौनि रागा बियो जिबौ फिथिबौ माबा जेरै गालथावफोर लायोना बेबायदि जादों आरोना बेना रागाया दायो रोदा रोदा खारजोबलायदों फिसा लोमजानाय सानांगौ你别笑。哎呦，门的，哎呦。哎呀，我还在闻着。哎这인자시다니. 그거 뭔데? 아유 우리 마. गाहाजेराव मेराव थांनानै जोंखौ नुवा मावनायखौ दालाय बोरै जादों हनै फिसाजोआ डिस्टार्ब खालामग्रा ओइ हामा हामदों दासो मोनदों हिनजावफोरखौ न'आव थाबा ओरैनो थानाय बायदि मोनग्राथ' नोंखौ ओरैनो थानो होदों नामा आङो मा होनाखै आंखौ नोङो ओरैनो थादों नोंखौ ओरैनो थानो होदों आङो हो आं थाफेरदों ओरैनो ओरैनो थायो होनबा खालामना हो ओरैनो थायो लंपेन्टखौबो नाय सोरनिबा हौवाफोरखौ बिदि लंपेन्ट सुनाय नुफेरदों सुनाय नुफेरदों गाव गावनि लंपेन्ट गस्लाखौ सुना लायाबा नोंसोरो हिनजावफोरनि दख'नाखौ सुना होयो नामा होफेरदों हिनजावफोरनि दख'नाखौ सुनानै आंनि दख'नाखौ सुना होफेरदों हनै गोजौआवनो दङ नै सुनो मोनाखै आं दाबो नै थिङाव आदार रुगासिनो नै नाय जावसिजोबनो Oh, gula bisa मबाइलावलाय मोजां मोजां देखायनो हागोन नांला न'आव फैनानैसो दासो नुगोन दा सोर मा मावदों मा मावा सोर मा मावो सोर मा मावा सोर मा खालामो मा खालामा सोर ओरैनो थायो होमबासो नुगोन न'आव फैनानै फैबासो ओंखाम संदों नों फुङाव ओंखाम संदों सोर बेलाय आंखौ जावहरग्राया जावहरलाय हायोबा हिनजावनि हौवाखौ गावनि हौवाखौ गावनि दख'ना सुहोबानो देन बुखि हरजायो जावहरजायो सुहो रोङा मा गावनि ड्रेससो दहायनो सुनायो मोसौबो खास्लायाखै इयो होमबा बिदिखौ सोर रागा जोङा गावबागाव सुना ला होमबा मिन्थियानोबा खुसिया जावना लायगोन नो बुरि खुसियाया मा जाखादों खदाल लाना थांनाया सोरमोन गस्ला गांसे सुनो मिथियो गस्ला गांसे सुनो मिथियो जाखादों खुसियाखौ होथों जावनानै माला जाहोफेरबाय थानाय लोगोफोर नोंथांमोनाबो आं बायदि न'आवनो जिराय डेलि 2000 3000 4000 निबो बांसिन रां आरजिनो गोसो जायो नामा बिनि थाखाय नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोनसे लिंक मोनगोन नोंथांमोना बे लिंकआव थांनानै बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बार होनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन रेजिस्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना माखासे ब'नास मोननो हागोन बेजोंबो नोंथांमोना गेलेनो हागोन गेम गेलेब्ला नोंथांमोना आं बायदि न'आव जिराय रोजा रोजा रां खामायनो हागोन बेखौ बोरैहाय गेलेनांगौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं दा एप्सनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना आइडि नाम्बाराव थुनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय 100% वेलकाम रिसार्ज बोनास दङ निउ मेम्बारनि थाखाय 1000 नि रिसार्ज खालामब्ला 1000 बोनास मोननो हागोन टेलिग्रामावबो जइन जानो हागोन नोंथांमोना टेलिग्रामाव गेम गेलेनायनि टिप्स फोरोङो शपआव थांनानै नोंथांमोना रिसार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय 100 नि रिसार्ज खालामनो हायो 200 नि हायो 300 नि हायो 500 नि हायो 1000 नि हायो 3000 नि हायो 5000 नि हायो 8000 नि हायो नोंथांमोना जेसांखिनि रिसार्ज नांगौ एड क्लिपआव थुनानै नोंथांमोना रिसार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेवहाय गोबां गेम होखानाय दङ स्पर्ट्सनि दङ 7 आप डाउन ड्रागन भार्सेस टाइगार माइन्सनि दङ कार दं क्रास दं ब्लेक जेक दं टिन पार्टी दं आन्डार बाहार गोबां गेम होखानाय दं नोंथांमोना गेमखौ बासिनानै गेलेब्लानो जाबाय आं दा ड्रागन भार्सेस टाइगाराव थुबाय प्लेनाव होबाय गेमा दायो स्टार्ट जाबाय लोगोफोर आं दायो टाइगार टिं बेटिं लागायबाय 100 रुपिस होबाय लगे नायदो नोंथांमोना रिजाल्टखौ नै दायो थाइसे जाबाय रावबो देरहायासै
एबार रावबो देरहायासै नालाय एबार नेक्स्ट राउन्ड गेलेबावनोसै आङो एबार टाइगारथिंनो जागोन बायदि मोनदों आङो टाइगारथिंनो 100 रुपिस होनोसै आङो नायदो नोंथांमोना लगे रिजाल्टखौ नै आङो जेनबायसो एबार नेक्स्ट राउन्ड गेलेबावगोन आङो टाइगारथिं होनायाव जेनदोंमोन नालाय एबार आं ड्रागनथिं होनोसै ड्रागनथिं 200 रुपिस होबाय आङो नायदो नोंथांमोना लगे रिजाल्टखौ दसे उनावनो नै आं लगे देरहाबाय ड्रागनथिं 200 रुपिस होनायाव आं दा देरहानाय रांखौ उइद्र खालामजोबसै डाइरेक्टलि उइद्र अपसनाव थुबाय बेनिफ्राय बेंक एकाउन्ट एड खालामना लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना आं दायो एमाउन्ट खुलिनोसै 1680 बेनिफ्राय डाइरेक्टलि उइद्र थुबाय लगे साक्सेसफुल जाखाबाय नै लोगोफोर नोंथांमोनाबो बिदिनो डाउनलड खालामनानै गेलेब्लानो जाबाय फिसाजा गेले दे मामा गेले दे ब्रास मानसि दे साफा खालाम बाबाया साफा खालामा नोंखौ दे मिंख्लं जाना था दा बाबाखौ थुखैगोन आं दे गेले ओमफ्राय नै दुगैग्रायाबो खामानि फारि बेखौनो थगायना लाबोबाय आंखौ खामानिया ना बांसिन मावो बोलो होनायावसो बांसिन बोलो होआबा खामानिया ओरैनो जाना फैगोन गोलोमदैखौ आंहा एसे लगा मेरा बच्चा मजा हिट फिसाजोआ मादि होनदों मोसोरसो जालायलांथारदों धनिस्कायानि हैलांगोन ओमफ्राय बरंगबा गाबलालायनानै बिराद इथिं रोंखो गाबलानो गोरोंथार ओंखारनो मोनगौबा आरो बेथिं ओंखारनो मोनगौबा नै हिनलाय हाथाया बिसोर हिनलाय बिदि नङालै ब्रा dung दानदो दे नै धनिस्काया जोंना बुरिखाबाय बुजिबाय दे dung दानदो दे dung दान दे नैलाय गोलाव उन्दुफ्लालायलायबावबायसो नै खाब्रायो ayo hathaya ayo मुस्रियानो जारलासै आंहा 50 थाखा अमा लायो हाम्पेया
खावलाय गोसा गोसा जालायथारदों रागाया नै जिबौ रन्दा बायदि धनिस्काया नायनो फैदों बिमा थास' दाननायखौ धनिस्का 어떻게 온다 어디 Oh my god. Oh. 50टा अमा लादों ओमफ्राय